फुंनिफ्राय माबायदि दं नोंसोर वेलकाम बैक टू माय चेनेल जनाल गासैखौ बराय हरबाय ओमफ्राय अखा बोथोरबाबो दिनैहाय बाजाराव थांनो नागिरदों आं खारन रबिबार मोननै बाजारा बन्दमोन ओमफ्राय नेक्स्ट रबिबारावबो जोंना इन्टारभिउनि थाखाय बन्द जागोन दिनैहाय बिराद मानसिबो जागोनदां अखा हायामोनबाथ बिराद मोजां जागौमोन अखा हाबाय होमबाबो दिनै मानसि जागोन ओमफ्राय उनावहाय नोंसोर सानदों नामा आङो बाजारावहाय एकदम दख'ना बायनो माबा माबि शपिं खालामनो थांनो होननानै बाया आङो दख'ना आङो मा सानदों मिथिगोना ब्रान्डनि दख'ना बायस्लायस्लाय बिबार एफएनएफ माबा माबि बिदि दख'ना बायस्लायस्लाय आङो मा खालामगोन मिथिगोना आङो हांसो 7 जरासो बायनानै दोननो नागिरदों मानो मिथिगोना बिदि टाइमावहाय दुर्गा फुजा खाथिनि लास्ट जेनेबा दुर्गा फुजा जाथारनोसैनि लास्ट सानडे जोंनियावहाय बिराद खम खमावनो हांसो फानफैयो मा अ मादैया फैबाय बिसोरो माबायाव थांगोन बरमायाव थांगोन बेयाव हाथाय जायोना ओमफ्राय आं मा होनबाय थादोंमोन थांनाय बोसोराव 200 हांसो गिदिरखौनो 200 250 बिदि मासेयाव मोनदोंमोन आरो ओमफ्राय बिदि जुदि जायोबा 200 250 मासेयाव जायोबा आङो सानदों मा 10थासो हांसो लाबोगोन बिदि होननानै ओमफ्राय दा 10ता हांसो 200 250 लाबोनानै आङो कालि फुजायाव मा खालामगोन मिथिगोना 500 फानगोन आङो मानो मोनाखै आरे गिदिर खाखौनो मोनो दा बायदियाव मिथिया इसोरो नाम्बार 1 बिजनेस वमेन ना मिथियो आङो ओमफ्राय बारा हाथायखौ देखायनो हानाय नङा खारन माबा जानानै गोमो जाजोबनानै दङ मा होनो पान जानानै मैया बेटारि रिक्सा लिंहरदों नै दहायनो फैना दंफायो बेटारि रिक्सा ओमफ्राय मोनगोना मोना मिथिया दा डाइलगसो होदो हाथायाव थांनानै नायनो किजानिबा फाननो फैयाबो जानो हानाय बयनाबो मालाय फैसा दंजोबो खोमा माथा जाबाय फैसाखौ सोनानै हर बर' माबायाव मबाइलालाय इसोरो बरमायाव थांगोन हेयार स्पा खालामजायोनो मालाय हेयार स्पा खालामजायो ना मा खालामजायो थांनायदो इसोरो जोङो आरो बेथुजों आंसो थांगोन न'आव रावबो गैयाना नङाबा दोनलांगौमोन आंखौ हैनै गा अस्तादा हा बास फैलाबा मासो थाङो नोंसोरो माबाजों टमटम थांग्रोनोसै आङो बाजारावहाय दहायनो थांफानो नागिरबावदोंमोनसो आं आइमोनजों ओमफ्राय उनावहाय बुंबाय एसे थाब फैया हांसोफोरा बिदि होननानै ओमफ्राय दा थांनोसै सोरखौबा लाबोफादो खोमायनो थां सोरैलाय आयं बुरि दासो थांनाय दं हाथायाव ए दे थांदो दे फैदो हरखादो दा माबानाय नङाना हैहाय लाबा डिस्टार्ब खालामगोन खोमायो सिगाङाव जाबायो इसोरो माबायाव थांगोन बरमायाव थांगोन बाय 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 स्पा खालामगोन सानैबो दे अनजालिनाव थांगोन नामा सोरनावथ' ए दे बास फैथ'वाखै थांगोनसै ओमफ्राय आंना सेन्देला जि साइजखा गावलायलायनाय दा बारा मानसि जाबाङा बेफारिफोरा दा अखा बोथोर मिठाई दानि नैयाव फै नैहाय ज' फैबाय खोमा हांसोआ फाननि ना जोङो फाननि फै नेगासिनो दङ आइखौ जोङो ओमफ्राय इयो आरो मेथाइ जानो गाबख्रावगासिनो दङ गैया हांसो लांनो फैनाया हांसोखौनो मोनासै माने बिराद दाम गोसा आरो खम ओंखारदों हांसोआ 600 गाहाम मोनबाय मासेयावनो ओमफ्राय उनाव अबेबा एसे फिसाखौ 900 जरा ओंखायनोथ' लायासै आङो ओमफ्राय नै बिथुजों आंसो पुरि जानोसै मबाइल नायनो बिदां मबाइल नायथ'नो होनोसै थांनोसै जोङो पुरि जानानै सानैजों ओमफ्राय नै बेथुआ नेल पलिस लादोनो फुनदो बेखौ देखायदो नेल पलिस बायबाय
बेटारि गारिखौ लिंहरफिनांसिगोन थांनांसिगोन जायासै साननायाव ओंखारबाय जाबाय बेड लाक मालाय देग्लाय बिदि फानाखै थांनाय बोसोराव आंहा फैसा गैयियावसो बिदि फानसोदोंमोन मानसिफोरा आंना सिमाङा जाफुंखाया सानफ्रोमबो ओमफ्राय नाय रुटि जानानै माबा जानानै बुस्थुआ गगाजोब्बाय ओमफ्राय जोङो खिनिखौ लाबाय दुन्दिया लाबाय ओमफ्राय कुनज्रि गोलाव आं बिराद जानो मोजां मोनो नै बे कुनज्रि गोलावखौ ओमफ्राय नै इखौ सोरबा बोराया बेथुनो गिफ्ट हरबाय सोर मोनबा सिनाय हायासै मानसिखौबो ओमफ्राय पियाजखौ 50 थाखायाव मोननायखौ लाना फैबाय आङो सेरसे बाबा मोना पियाज बायनो नागिरा ओंखायनोथ' आं लानानै फैबाय सेरसे 50 थाखायाव मोननायखाय इयो नारेङाबा नोंनो सोरबा होदों सोर बोरायमोन इयो नों सिनाय हायो सोर बोरायमोन हारसा बोराय नोंनो हारसाफोराबो होयोलै मालाय बिराद माने दखानफोराव थांबाबो इनो चक्लेट आरिखौ जासिनानै हरखाथारगोनानो आरो मानोबा मिथिया जि दखानाव थांगोन चक्लेटखौथ' हरखागोन दा मैयाबो पान जानो फैनायाव आङो दखानिया बिस्कुट जासिनानै होबाय ओमफ्राय बिदिनो सब दखानावनो मम' दखानावबो इनो पक'रा मोनबासो हरखागोनानो मम' दखानिया जोंनि आइनिया ओमफ्राय जोंना मानसिफोरासो मिथिया माने एसे बखि हरो रागा जायो आं नोंसोरखौ बखिग्राफोरखौ दा थांसै बेटारि गारि मानसि मोनगोन नामा लायनो थांबावदो मोनबोआसै थांसै दा बोथोरा मोजां जाबायना बेनोथ' दा आरो दिनैनो लास्ट फैगोन रबिबारावबो बन्द'बाव जोंना हाथाया इन्टारभिउ जानायनि दा जों थांनोसै जोंहा जेबो मोनासै नालाय फैसाबो गैया गस्ला बायनोबो आं आरो बेथुनि गस्लाखौ मोजां मोना बागानबारियाव जोंनि बागानबारियाव बारा मोजां लाबोनाय मोना आङो माबा हारसा स्टाइलनि इदि लाबोयो आंहा एसे फेशनेबल जाबासो मोजां नुयो ओंखायनोथ' नलबारियाव बायहैगोन जोङो बिशालाव बेथुनि गस्लाखौ फैसा गैथ'आ दा मंगलबार बिदियाव थांगोन जोङो फैसा हाबगोन आंना इदिनखालि थांसै ओमफ्राय दा न'आव थांफिनसै जोङो आलासियाबो थांथ'वाखै नालाय ओंखाम उखैबाय खोमा इसोरो फनबो गैया इसोरना फन हरनोबो ओंखायनोथ' थांनानै ओंखाम संस्र'नानै जाहैनोसै ओमफ्राय दा सानसुनिखौ दसे उनाव संनोसै सफैबाय दा ओमफ्राय नांनोसै आं खामानियाव एकदमबारे फुरा हांसोनो आदार होआखै अमानो आदार होलाङाखै जेबो खामानि मावाखैमोन गाइखेर साइखेर सेरलाङाखैमोन उखा मुखा ओंखारलांदोंमोन हांसो मोनगोन होननानै गैया हांसोखौनो मोनासै दावराव जागासिनो हांसोफ्रा आं हांसोआ बिदै दैबाय जाहाना होग्रोनोसै आं आदार सादारखौ होना लाग्रोनोसै बेनि उनावहाय दुगैस्रां आरिख्रांनो ओंखाम संफिननांसिगोनलाय उफाय गैया बेनोसै आंनि खामानिया दैलि लाइफ ओमफ्राय दहायनिफ्राय जेबो भिडिअ सिडिअ शुट खालामालासिनो दा हरावसो भिडिअ शुट खालामबाय आरो जोङो बेवाइखौ लानानै थांनो नागिरदों मादै लाहानि न'आव मादै लाहा दिनै ओंखाम संदोंनो ओमफ्राय माबा जुमाय गोदैथार दङनो जि बिनानावा लेंहरदों फैदो दांख्लायनांगौ होननानै थांनि र' ओमफ्राय आं सोंहरखादों मा जुमाया गोदै नंगौ ना नङा गोदै नङाबा लस जागोन होननानै गोदै नङाबा हायाना आं लोंनो ओंखायनोथ' बिराद गोबाव जाबाय निउ इयाराव लोंनायानो जुमाय जि लोंनो लुबैदों आङो ओमफ्राय आङो बांद्राय थगाया दै लोङा होननानै लोङो आङो दाउखि सादु नङा आङो थगायनानै लाया लोङो खिन्थु बिदि नङा आरो निउ इयार बैसागु बिदि माबा मोनसे बिदि जाबाथाय न'फोराव माबा ओंखाम गोरलै आरि बिदि जाबाथाय लोङो आरो गोदै जाबासो नङाबा हाया आङो लावा अबा सुनो आंनि ओमफ्राय जि गावहा माबा एकदमबारे गावहासो थांफानो फिनाबो नायलाय बोरै जाखो गावहासो थांफानो एकदमबारे आइया नारजि ओंख्रि संदों ओमफ्राय इनि भिडिअ बानायनांगोन आङो र' बानायहैनि र' दाउ मा जाखो बेदर एवफ्रामनायखौ बानायनांगौमोननो मा होनो ओइ मामोनलाय माजोंमोनलाय दाउ बयलार नङा बयलार माबा बिगुर बयलार बिगुर जाफेरदोंना नोंसोर बिराद गोथाव आलासिनि डिमान्डआव आलासि फैबालायनो माबा नारजि संनो मोनानो नारजि जाहोनो मोनानो जोंहा उल्थासो नै अगदाबावसो संदो आङो बारा संनो रोङाहाय नारजि ओंख्रि ओंखायनोथ' आइखौ संनो होयो जोंहा नारजि
सङाखै संगिरियानो भिडिअ लानो नोंसोरो मिथिखागोआनो लान्चमेन ब्लाउस जिबनावबो गानायो हाथायाव थांबाल' गानो देन्जारखा सान्दुं गोसाबा मैगं फुनो मोनगोन जायो आंहा रानथाबबाबो गाननो हाया देन्जार गोथाव सङोलै जोंहा आइया माबाखौ मा होनोमोनलाय नारजि ओंख्रिखौ ओंखायनोथ' बेखौ संनो होदों सागं साबावासो सागं साया मालाय बिदिनो ओरै एरना होलाय जाबायानो मालाय मस्ला मस्लि होखाबाय एकदमबारे दा साखि लांनांसिगोन हाय माबा दाउ बयलारनि बिगुर आरोना बिराद मेजेम बुरा मा जायो नै आंनिया बिजामादैया नारजिसो जायो नै नारजि आरो एकदमबारे माबा मैथ्रु बिबार मोनबाथाय बेयो बिराद मोजां मोनथारो एकदमबारे माबा जावायसोनि थाखायसो मोदोम गुदुं जानानै फिसालायाबो जानो दावराव जागासिनोबा नङानो सं होनगासिनो नङाबा दाख्लैनिफ्राय सं होनबाय थादोंमोन सङाखै दा बिजामादै फैदों नालाय संदो आरो दुङाव जालायदों ओजा बिजामादैया मोनजाला थांसैसो ओमफ्राय संख्रिनि साहा लोंलांनोसै मादैया खोन्थाना होआबा आरो मा लोंनो नागिरदों नै जो लोंगोन दाख्लै आदा सासे लाबोनानै होफैनायमोन प्रानिता रेस्टुरेन्टनि ओमफ्राय उनाव मा मिथिगोना फार्स्ट जानाय मिथाइखौनो एन्जर खिसो मोनबाय होनबा इहाय एसे लेथ्राखा बेखौ जा लोगोजों गारलांजाबाय माबाजों फंबायजों मुसलपुरावसो गारलांजादों ओमफ्राय जोंहा दोनहैनांगोन आरो इखौ आलाय सिलायनो बिसोरा नङाबा जोङो न'आवनो जानो नागिरदों ओमफ्राय दोनलांसै इखौ ओमफ्राय इजोंनो जोंहाबो जुमाय गोदै लोंना फैनोसै आरो टुन्टे लाहानिखौ जुमाय लोंनाय सोरो आङो लोंदो आरो माला नुनाय नोंलाय हो मा भिडिअ नुनाय नोङा आंखौ जुमाय लोंनाय ओमफ्राय दा आं लोंनांगोन ना लोंनाङा ओहो टुन्टे लाहानाव मा दा खाफालाव होनांगोन आं आखाइ सिङाव अर गुफुंनायदों नोंखौ गुदुंथार माबा होनाय गाइखेर होनाय मोनसेमोन मिथाइ इखौ जाजोब्बाय लालमहन गोथावथारमोन इबो ओमफ्राय आंहा इखौ जानो गोथाव मोनदों मेलौलायनाय मोनदों ओइ मा इखौ जानोसै आं ओइ नों मेथाइ जा सिसि नुखो सफैबाय नै जाखांजोब्बायानो खोमा माला आलासिखौ गारनानै अयथासारलै इयो गथ'आ फैबाय जोङो नै टुन्टेनि रुमाव हाबहैनोसै टुन्टेनि रुमाव जोंहा हानजा देवला लुदु गेलेया नोंसानाव लुदु गेलेदोंमोन बायबाय नै मालाय जुमाय सङैयो ओरैबायदि गोदै जायो दै हाबलायनायनि जुमाय संनाया ओमफ्राय जोंफोरा लोंनो फैयो आरो बैसागुबा जोङो बेखौसो संनो हरो माबा कलेजाव फरायो धमधमा कलेजाव जुमाय संनो कन्टेक्ट नाम्बार लोगो हम दादानि फिसाजो टुन्टे नामाबो हानजा गुरजा ओइ नै सासेया नायलाय नै दावरावा लकेल आर्मि ओमफ्राय नै लकेल आर्मि पाबजि प्लेयार लोगो नांगौबा ओमफ्राय नै बिथाङा नै जोंनिया फाजाया बानलु आलु जोब्बाय मा
बिराद गोदैथार इखो सफैबाय न'आव फैफिनबाय जोङो बिसोरो थाबोबाय फंबायमोनबो उनाव फैजोबना होबायना ओमफ्राय जों आरो हर जानायखाय फैग्रोबाय आरो ओमफ्राय नायलाय बेथु आंखौ फुख्लाबनानै मा खालामनानै होखो जि साबाय थाबोनोमोन बिसोरो इयो बेथुआ ब्रा ब्रा लाबोनायनि फुख्लाबना होबाय आंखौ नायदों इसर इमान हरावनो मेथाइ आरि बायनानै लाबोबावबाय नायदो मा जि जागोन बे गथ'जों आंजों उन्दुगोन ना मादैजों उन्दुगोन नोङो मादैजों उन्दुनो बायो उन्दु आं इहे उन्दुनोसै इनो आरो इनो ओमफ्राय दा जोङो उन्दुनोसै आङो दोनथ'नोसै भिडिअखौ बेखिनियावनो हरबो जाबाय लाबो ओइ बथल मोजांखौ लाबो आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होनना ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंसोरनाव सहैयो दा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन ओमफ्राय आब' सनाखौ अनबाय थाबानो जाबाय